दिनै सालबारियाव इन्टारनेशनेल डे अफ जगानि मुलुगनां सानखौ बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव फालिनाय जादों आरो बेवहाय बिटिसि सरकार आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट लोगोसे आसामनि जगानि थाखाय जि मोनसे आयुष्मान कमिटि बानायदो आयुष कमिटि बिथांनिफ्राय बेवहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजाङैनो फालिनाय जादों लोगोसे जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आन्ध्र प्रदेशनि विशाखापत्तनमाव बिथाङा फालिदों लाख लाख मानसिनि गेजेराव बिथांनि बिबुंथिखौबो बेवहाय खोनासंनाय जादों आरो जों बयबो मिथिगौ वैदिक जुगनिफ्रायनो बेवहाय भारतबर्षआव गोजाम मोनसे प्रेक्टिस जोंनि सावस्रि जोंनि गोसो आरो जोंनि गासैबो साननाय हनायफोरखौ अर्गेनाइज खालामनो बेलेन्सिं खालामनो आरो मोनसे मोजां गोजोननि जिउ खुंनो थाखाय योगा प्रेक्टिसा गोबां बिहोमा होबोदों आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो सानो जे सारा भारतल' नङा मुलुगावनो दिनै गासै 177 हादोरनिख्रुइ बांसिन हादोराव योगाखौ फालियो आरो बे योगा फालिनाय हादोरफ्राव योगा फालिनाय सुबुंफ्रा फैबाय थानाय समाव गाहाम देहा आरो गोसो मोननो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।